फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव नोंथांमोननि गामिनिफ्राय मा पार्टिनो भट होगोन होननानै नोंथांमोननि गामिनिफ्राय साननानै दङ? साबायखर नोंथांमोननिसिम जों फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि UPPL आवहाय जों भटखौ होगोन होननानै जोङो साननाय जादों। आচ্ছা मानो थाखाय नोंथांमोना UPPL आव भट होगोन? जों मानो होनोब्ला जोंनि गावनि हारिखौ जौगाहोनो थाखाय आरो जों इयुन जिउनि गथ' गथायनि गासैखौबो लानानै जों जोंनि हारिखौ जौगाथि होनो थाखाय जोङो UPPL आवहाय भटखौ होगोन होननानै सानदों। थ' थांनाय बे 17 बोसोराव जोंनि बिटिसिखौहाय बिटिसिआ BPFआ सासन खालामबाय। दा बे समावहाय नोंथांमोननि गामियाव BPF पार्टियाहाय जौगानायनि मुङावहाय मा काम डेभेलपमेन्ट खालामाखै नोंथांमोना नोंथांमोननि गामियावहाय नुगासिनो दङ जेनेबा बेखौ एसे बुंनानै होदो। मा डेभेलप खालामखो? जों नुनाय बादियावहाय जिहेतु बे 17 बोसोर माने 17 बोसोरखौ BPFआहाय जाबादि सालायलांबाय बे सालायलांनायाव जोंनि दिनै गथ' गथाय शिक्षा दीक्षा लादोंमोनब्लाबो मोननांगौ बादि साख्रि बाख्रिखौ जों गामियाव दाबो सासेबो जौगानाय बा मोनथायखौ नुवासै आरो बिनिफ्राय जोंनि जिहेतु गामिनि आलि लामा बेफोरखौ जों दिनैसिम मोजां जानाय मोनासै। बेखायनो आरो बे आइवा न' बेफोर लेट्रिन बायदिखौ जों मोजाङै मोननो हायाखै। जायफोरा मोननांगौ बिथांमोना मोनाखै। माहाजोनफोरखौसो जों मोननाय नुदों बा गावसोरनि मेम्बारफोरखौसो जों मोननाय नुदों। नोंथांमोननि गामियाव बेफोरबायदि जादों ना जायाखै? बेबायदि जादों। खायसेया मोननांगौआबो खायसेया मोनदों खिन्थु होमब्लाबो जाय बादिया मोननांगौ बेबायदिहै मोनजोबनो हायाखै। दा बेनि थाखाय जोंनो माने सोलायनाय नांगौ। बेनि थाखायनो नोंथांमोना फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव UPPLखौ सापर्ट होनानै माने UPPLखौ देरहागोन होननानै सानदों। जों बेबायदिनो सानदों। जोङो फैबाय थानाय बिसायख'थिखौ जों गावनि बर' हारिखौ जों देरहाहोगोन आरो जों UPPL आवहाय गासैबो गामिनि गासैबो सोद्रोमाया भट होनानै जोङो जौगाहोगोन होननानै देरगाहोगोन होननानै जों सानदों।